Hey guys, welcome back my YouTube channel. Diनै video labfinbai Jwbwt gwbawni unaw मा होनो इखो डिजिटेल वेट मेसिन अर्डार खालामदों दुकाननि थाखाय माबोरै मिथिला बारा दामि नङा 1500नि मिनि वेट मेसिन नै साखु गैया जेबो गैया प्लेटजों दांखबाय आं मिथिला बोरै दोङो नोंथांमोननो देखायनोसै एसे नायलांबाय थादो इथिंबो टेप दंजोबो दाथो सेम्पोल फिसा सालामाय लानानै ओंखारबाय नै फिसासा दानिया दाम थाया बेसां मोजाङानो जादों बोरैबा बेखौ बिदि दोनथ'नोसै एबार बेखौ खुलिनोसै नै नै फिसाथार चार्जार बोरै मिथिला आरो मोजांथार दं बक्सा नै मा टाइपनि मानसि सुनायखौ लाबोनांगौमोन बेफोरो वेट मेसिन देखायना होयो दखानखौ एसे आङो नै बिथिं नाय अन खालामनायनि नै नोंथांमोननो वेटबो खालामना देखायनोसै आङो बेखौ बेसेबां देखायो सुजि 2.6 कारेक्ट मोजाङानो देखायो बर्थमान ओमफ्राय मोनसे बुस्थु नायबावनि आङो नै थावाथ' 8 केजि दङ 8 केजि देखाया नायनोसै 8 केजिनि एसे खम थायो बेनिफ्राय मा देखायबावनो आरो बिदिमोन बिजों सलायबायदोंमोन ओमफ्राय बेखौबो सलायबायदोंमोन दायो मोनफैबाय एबार बेखौ सलायनोसै दालिखौ सुना नायना दोननाय दालि सुना नायनो खमासै बेसेबां खारमारो बियो फुवासेमोन बेजों सुना दोन्दोंमोन फुवासे बाननानै दोन्दोंमोन एबार बेयाव बेसेबां खारो नायनि थिगानो ओंखारदोंथ' थिगानो मेसिना फिसाबाबो बास बाय एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ